हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान क्लास लाबोदों बे जाबाय क्लास 6 नि ससियेल साइन्स आरो सिगांनिफ्रायनो नोंथांमोना बेबायदि क्लास लाबोनाय नुगासिनोखा बिदिनो चेप्टार गोदान मोनसे लानाय जादों नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों नोंथांमोना सिगांनि भिडिअफोरखौ नायना लानो हानाय जागोन आरो बियो मा चेप्टार बेखौ नोंथांमोना नुगोन दा बर' मिडियाम समाज बिगियान क्लास 6 नि गोबाङानो बिहरबाय थादोंमोन बेनि थाखायनो गोदान मोनसे चेप्टार लाबोबाय माखासेखौ अलरेडि खालामखांजोबनाय दङ डिसक्रिप्शनाव लिंक दं बेजों थांनानै नायनो हागोन आरो नट्सबो मोनगोन नट्सनिबो PDF फाइल मोनगोन दा बेयाव दङ लानो नागिरदों एबाराव गोबाव खालामाजासे चेप्टार 6 मौर्य साम्रायजोनो मौर्य फोलेरफोरनि रायजो खुंनाय सम आरो बेजों लोगोसे बिसोरनिनो गेदेमा राजा सासे अशक जायखौ जों अशक राजा होनना मिथियो बे आरो बेजों लोगोसे बिथांमोननि समनि सासे गिदिर पण्डित गेदेमा कौटिल्य बिथांनि बागै मिथिगोन दों आरो बेजों लोगोसे कौटिल्यनि जोबोद मुंदांखा बिजाब अर्थशास्त्र बे बिजाबनि सोमोन्दै जों मिथिगोन होनदों आरो बेजों लोगोसे गोबांथार बाहाय मिथिनाय जागोन ओंखायनो जायफोरा फरायसा नोंथांमोनहा नायलांबाय था बिजाबबो लानानै लाफा आरो जायफोरा फरायसा नङा शेयार खालामनानै हो जाहाथे बैसोरबायदि फरायसाफ्रा मोनहैनो हायो जायफ्रा नट्स एबा क्लास लानायनिफ्राय जानगाराव दङ दा फैदो जोङो बेवहाय गोबाव खालामाजासे बाहाय लालांनायनि सम गैया बेखायनो गोनांखौल' नोंथांमोना हाइलाइट खालामना होगोन फरायसाफ्रा बेखौ मोजाङै खेल खालामलांबानो जाबाय दा फार्स्टआव दङ जोङो नुनो मोननाय जागोन मा होनदों सा भारताव महाजन फर्टफोर मुगायाव रायजो खुंलांनाय समाव बेनि सिगांनि चेप्टाराव जिहेतु महाजन फर्ट दङ महाजन फर्टफोर रायजो खुंनायनि उनाव होनदों राजखान्थियारि बिथिङै मोनसेबो राजा फोलेरफोरा थिगै रायजो खुंनो हायाखैमोन होनदों अब्ला बे समावहाय आन्दाजाव जिसु ख्रीष्ट जोनोम जानायनि 324 बोसोर सिगाङाव जिसु ख्रीष्ट जोनोम जानायनि 324 बोसोर सिगाङाव ख्रीष्ट गिबि माने जिसु ख्रीष्ट जोनोम जानायनि सिगाङाव दा बेयाव सा भारताव चन्द्रगुप्त मौर्य मुंनि सासे राजाया मगध मुंनि मोनसे जायगायाव राजफोलेर गायसनजेनदोंमोन आरो बे राजफोलेर गायसननायनि मुंखौनो मौर्य फोलेर एबा मौर्य साम्रायजो होननानै मिथिनो मोननाय जादों दानिया अब्ला नुनो मोननाय जाबाय मौर्य साम्रायजोनि गिबिसिन राजाया सोर जागोन होनबा बे जाहैबाय चन्द्रगुप्त मौर्य आरो बिथाङा बबेयाव रायजो गायसनदोंमोन बा मगध मुंनि जायगायाव गायसनदोंमोन माब्ला गायसनदोंमोन होनबा 324 ख्रीष्ट गिबियाव गायसननाय जादोंमोन बेखौ सोंगोन दानिया बेजोंनो सोमोन्दो गोनां गोबां बाथ्राफोर दङ दा बेखौ जोङो मिथिनि नायदो बे सम्राट चन्द्रगुप्त मौर्यआ बिथाङा रायजो खुंनायनि बागै जोंनो जारिमिननि गोबां फुंखानिफ्राय बेफोरखौ मिथिदों होनदों जेरैजाय कौटिल्यनि बिजाब लिरनाय मुंदांखा अर्थशास्त्र बिजाबनिफ्राय जों बेफोरखौ मिथिनो मोननाय जादों होनदों अब्ला अर्थशास्त्रनि लिरगिरिया सोर जाखो कौटिल्य बेखौबो मिथिनांगोन बेनिफ्राय मेगास्थिनिस मुंनि सासे गेदेमा लिरगिरिनि इन्डिका मुंनि बिजाबनिफ्रायबो मिथिनो मोननाय जादों होनदों जायखौ जोङो आरोबाव मोनसे मोसौ लानांगोन इन्डिका बिजाबनि लिरगिरि सोर लिरदों मेगास्थिनिस बेखौ जों मिथिनांगोन आरो बेनि अनगायैबो बुद्ध धोरोमनि गोथार बिजाब जैन धोरोमनि गोथार बिजाबफोर आरो बै समनि राजाफ्रा बाहायनाय खावरि माने रां फैसा एबा रां बे बाहायनायफोराव लिरनानै दोननायफोरनि बागै मिथिनो मोननाय जायो होनदों आरो बेजों लोगोसे सम्राट अशोकआ अन्थाइयाव लिरनानै दोननाय लिरथाय आरो बेनिफ्राय खाम्फायाव लिरनानै दोननाय लिरथायफोर आरो लंथाइ खुलिफ्राव माने अन्थाइयाव दानख'नानै दोननाय जिथु स्काल्पचार एबा अन्थाइयाव दानख'नानै दोननाय लंथाइ खुलिफोर बेफोराव दाननानै दोननाय बाथ्राफोरनिफ्राय हमनो हादों होनदों दा बे आरो बेखायनो बे मोननै गासैबो बाथ्राफोरखौ नायनानै फुंखाफोरखौ मोननै बाहागोआव राननाय जायो होनदों बे जाहैबाय लिरजानाय मोनसे फुंखानिफ्राय मोनदों आरो गोदोमिनारि फुंखानिफ्राय मोननाय जादों बेखौ मोननै बाहागोआव रानदों होनदों दा बेखौनो होनदों चन्द्रगुप्त मौर्य फोलेर रायजो खुंनायनि सोमोन्दै बबे फुंखानिफ्राय मिथिनो मोननाय जादों होननानै मोनसे सोंनाय दङ जारिमिनारि फुंखाफोरा मा होननाया बेफोरनो जाबाय होमबा मा जाबाय अर्थशास्त्र इन्डिका जैन आरो बौद्ध धोरोमनि बिजाबफोर खावरियाव लिरनायफोर अशोकनि अन्थाइ खाम्फा लिरथि आरो मौर्यनि लंथाइ खुलिफोर दानख'नाय बेफोरनि बागै बेफोरनो गुदि फुंखा हिसाबै मोननाय दानिया फैदो चन्द्रगुप्त मौर्यनि सोमोन्दै मिथिना लादिनि होनदों चन्द्रगुप्त मौर्यआ गासै रायजो खुंनाय समाव 324निफ्राय 300 बोसोरसिम रायजो खुंदों होनदों बे जाहैबाय माबे अब्ला 24 बोसोर रायजो खुंदों दा बेखौ सिगांनि क्लासावबो खिन्थाखांबायमोन बे जाहैबाय माबे जिसु ख्रीष्ट जोनोम जानायनि सिगां मायथाइखौ मोनसे जोबोद बुरजा अनजिमा साननानै लायोमोन बेनिफ्राय खमायबोयै नेक्स्ट बोसोराव मोनसे बिदि खमायबोयोमोन दा बेखायनो फार्स्टआव 324 बोसोराव माने जिसु ख्रीष्ट जोनोम जानायनि सिगाङाव चन्द्रगुप्त मौर्यआ रायजो खुंदोंमोन बिनि उनावहाय बोसोरसे खमायबोयै 323
322, 321, 320 बिदि फैनानै 300सिम रायजो खुंदों होनदों। अब्ला 324निफ्राय 300 माइनास खालामोबा 24 बोसोर रायजो खुंदोंमोन होनदों। दा बे दानिया फैदो बाहाय मा मिथिनो मोननाय जादों चन्द्रगुप्त मौर्यनि बिमानि मुङा मुरामोन होनदों। आरो बे चन्द्रगुप्त मौर्यनि बिमानि मुङा मुरा, बेखौ गोसोआव लानांगोन। दानिया बे चन्द्रगुप्त मौर्यनि बिमा मुरानि मुङावनो, गावनि बिमानि मुरानि मुङावनो चन्द्रगुप्त मौर्य साम्रायजो होननानै गावनि रायजोनि मुंखौ दोननाय जादों होनदों। बेयो मोनसे जोबोर गिदिर सोंथि। मौर्य मुगानि नामा सोर रानि एबा सोर राजानि बिमानि नाम होनना बुङोबा चन्द्रगुप्त मौर्य। चन्द्रगुप्तआ गावनि बिमानि नाम मुरानि सायाव सोमोन्दो खालामनानै गावनि रायजोनि नामखौ दोनदों। दा बेनिफ्राय चन्द्रगुप्त मौर्यआ सासे फोरजा अनसुला खामानि मावग्रा सुबुंमोन होनदों। आरो बिथांनि समावहाय जोबोद गिदिर सासे मुंदांखा लिरगिरि दंमोन होनदों, जायखौ मा होनदों चाणक्य होनदों, जाय ब्राह्मण आरो सासे जोबोद गिदिर पण्डित होनदों। दा जों बेखौ मिथिना लानांगोन। दाना चाणक्य बे पण्डितआ मा होनो गुबुन मोननै मुं दं होनदों। मोनसे जाबाय कौटिल्य आरो बेखौ बिष्णुगुप्त होननानैबो मिथिनाय जायो होनदों। अब्ला बिथांनि नामा जोबोद मोजां, जोबोद गोरा आरो जोबोद गोनांथार, बयबो गोसोआव लानांगौ दङ। बे जाहैबाय मा होनदों चाणक्यनि गुबुन मोनसे मुङा कौटिल्य, माने चाणक्यखौनो कौटिल्य होनो आरो बिष्णुगुप्तबो बुंनाय जायोनो। अब्ला मोनथाम सासे मानसिनि नामानो। बेखायनो चाणक्यनि गुबुन मोनसे मुङा मा, कौटिल्यनि गुबुन मोनसे मुङा मा, बिष्णुगुप्तनि गुबुन मोनसे मुङा मा, एबा बिष्णुगुप्त होनबा सोरखौ मिथियो, उल्थां फाल्थां सोंनाय जानो हागौ। दा बेखौ गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय चन्द्रगुप्त मौर्यआ सिगाङाव गाव गोबां फोरजा अनसुला खामानि मावबोदों होनदों। बेनि बाहाय मा होनो खोथाफोर दङ, बेफोरखौ गाहायाव मोनलांगोन। दा बेयाव बेखिनिखौल' गोसोआव लानांगौ, माखासेया गोसोआव लानांनो गोनांथार नङा, फरायबानो हारसिङैनो बुजियो। बिथाङा माने सिगाङाव मगधआव रायजो गायसंनायनि उनाव पाटलिपुत्रसिम राजथावनि फसंलांदों होनदों चन्द्रगुप्त मौर्यआ। आरो पाटलिपुत्रनिफ्राय बिथांनि रायजो खुंनाय समा गोख्रों जालांदों। दानिया नैबे खाथिनि सावगारियाव नायोबा चन्द्रगुप्त मौर्यनि रायजो खुंनाय समखौ गुप्त साम्रायजोखौ नुनो मोननाय जायो होनदों। बे नोंथांमोना नोंसोरो नुगोन। बाहाय मा दङ, भारतनियावनो जेरैजाय आसामाव ससे हाबफानाय, बेनिफ्राय आरो दानि पाकिस्तान, बेखिनि ओनसोलफ्रा गासिबो गोलैफाजोबनाय जादों। दानिया मा होनदों बेहाय आरोबाव माखासे खोथाफोर बाहाय दङ होनदों, बाहागोफोरखौ बाहाय होदों। मा बाहाय दङ, जेरै जाय दानि भारत, काबुल, कान्दाहार, हिरात, बेलुचिस्तान ओनसोलफोरा चन्द्रगुप्त मौर्यनि गासैबो रायजोनि सिङाव गोलैजोबोमोन होनदों। दा आरो बेफोरखौ बिथाङा सेनानै लाहैजोबनाय होनदों, सेलुकसनिफ्राय सेनानै लाजोबनाय होनदों। दानिया आरो बिनि उनावहाय गाहायाव गोसोआव लानो गोनां दंबावो, बेफोरखौ एसे नायलांनि थाब। दानिया चन्द्रगुप्त मौर्यनि रायजो खुंनाय समाव गोबांथार मा होनो फोरजा अनसुला खामानिफोर गोबांथार रायजोखौ सामलायलांनायाव गोबांथार हाबाफोर मावलांदों होनदों। बिथाङा मा बुंलांदोंनो, मा होनो मख'नाय दङनो, बिथांनि बे फैलाव साम्रायजोखौ चन्द्रगुप्त रायजो खुंनाय समखौ दरब्रै हादाबसा एबा बाहागोआव रानदोंनो। आरो साफा थान्दै हिसाबै मोनफ्रोमबो हादाबसाखौ सामलायनो होदोंमोन होनदों। बेफोरो आरो हादाबसाफोराव आरो बोखावनानै सामलायनो सुबिदा जानायनि थाखाय जिल्लाफोराव रानदों होनदों। जेरै दा हादरसाखौ रानो, जिल्लायाव रानदों। बेबायदि राजथावनि पाटलिपुत्र नोगोरखौ 30 सोद्रोमानि मोनसे नोगोर आफाद दानानै बे पाटलिपुत्रखौ सामलायनो होदों होनदों। नोगोर आफादाव 6था दालाय आफादफोरबो दाना होदों होनदों। मोनसे आफादनि सिङाव आरोबाव 6था फिसा दालाय आफाद दाना होदों होनदों। बे आरो थैनायनि हिसाब बेबादि फारिलाइ लाखिदों होनदों। फालांगियाव खालामनाय मुवा बेसादनि बेसेनफोरखौ थि खालामना होयोमोननो, जखा सुनानै सामलायनाय खालामोमोननो, बायनाय फाननायाव खाजोना लायोमोन, गुबुन हादरनि नोगोरारिफोरखौ हिसाब लाखियोमोननो, सोर फैदों, साबेसे फैयाखै। आरो शिल्प लंथाइ खुलिफोरखौ जोथोनै लाखिनाय आरो नायदिंनाय खामानि दङमोन होनदों। अब्ला बिसोरो जोबोद मोजां बिथांनि खामानि मावनायमोन होनदों। आरो बिनिफ्राय बिथाङा आरोबाव खामानि मावबावदों होनदों गोबांनो, जेरै जाय तक्षशिलानिफ्राय पाटलिपुत्रसिम गांसे गिदिर लामा खोना होनाय जादोंनो। जोबोद मोजां बाथ्रामोन बियो। आरो साम्रायजोखौ फोनांजाबनो थाखाय माखासे लामा फिसा खोना होबावदों होनदों। आरो बिनिफ्राय फोरजाफोरनि आबादनि थाखाय गुबुन जायगायाव बिलो, हाखर बायदि जावनानै दै सारनायनि राहा खालामदों होनदों। दा बेखौनो बाहाय बिथाङा मा मावलांदों मोननो हानाय जाबाय। अब्ला आथिखालाव थानाय गुजरात रायजोनि सिङाव थानाय सुदर्शन बिलोमायाबो बिथांनि समावनो जावनाय होनदों। मुंदांखा गुजरात रायजोनि सुदर्शन बिलोमा। अब्ला सुदर्शन बिलोमाया बबेयाव रायजोआव गोलैयो होनबा गुजरातआव जाबाय। दा बेफोर खामानि मावनायफोरा बिथांनि मख'जाथाव होनदों। दानिया बेखिनियावनो चन्द्रगुप्त मौर्यनि खामानि मावनाया जोब्बाय। चन्द्रगुप्त मौर्यनि सोमोन्दैया बेयावनो जोब्बाय। दाना बिथांनि उननि राजा
गेदेमा अशक एबा अशक राजानि सोमोन्दै जों मिथिसिगोन। बिथाङा 273निफ्राय 232 बोसोरसिम रायजो खुंलांदों होनदों। अब्ला 273 आरो 232 माइनास खालामबा मोनगोन 1 आरो बेनिफ्राय मोनगोन 40 41 बोसोर गोलाव रायजो खुंलांदों सोर गेदेमा अशकआ। दानिया बिथाङा सोर बेखौ जोङो नायना लादोनि फैदो। मा होनदों जोंनि हादरनि फिरफिलायाव थानाय भारत हादरनि मोनथाम गाबनि फिरफिलायाव थानाय गेजेराव जे अशक चक्र दङ, दा बे अशक चक्रनि आथिङा बेसेबांमोन 24था आरो बे 24थाया जादों सोर होनदों नैबे मा अशकनि अन्थाइ खाम्फायाव थानाय बे मोनसे चक्र मोनदों एबा सोरखि होनदों। दा जायखौ मा होनना बुङो अशक सोरखि होननानै मिथिनो मोननाय जायो होनदों। आरो बे अशक सोरखिनि ओंथिया मा दिन्थियो होनदों धोरोम सोरखिखौ फोरमायनो, माने गोबांथार धोरोमनि गिदिंनाय गोबांथार धोरोमनि जथाय दा बेखौ फोरमायो होनदों। मानो होनबा गेदेमा अशकआ धोरोमखौ बाहागो रानामोन, प्रजाफोरनि गासैबो धोरोमखौ अनसायोमोन, बेखायनो धोरोमनि सोरखि होननानै बुंनाय जायो होनदों। गेदेमा अशकनि बे धोरोमनि सोरखि बा अशक सोरखिखौनो भारतनि फिरफिलायाव मोननाय जायो गेजेराव, गुफुर गाबनि गेजेराव। दा बेयो जोबोद इम्परटेन्ट, जोबोद गोनांथार। अशक सोरखि एबा अशक सोरखिया मा फोरमायो होनबा धोरोम सोरखि होनदों। दानिया बेनि अनगायैबो सारनाथनि अन्थाइ खाम्फा जायखौ अशकआ लुदों होनदों। दा बे अशकआ लुनाय बे सारनाथनि अशकनि अन्थाइ खाम्फानिफ्राय बेखौ लाबोनाय जादों। दानिया मा होनदों अशकआ जोंनि भारतबर्षनि मुंदांखा राजामोन, बेखौ जोङो दाबो मिथिखाबाय, दासो लादों। आरो बिथांखौ गेदेमा अशकबो बुंनाय जायोनो। चन्द्रगुप्त मौर्यनि उनाव मौर्य फोलेराव बिथाङानो दैदेनलांदों होनदों। चन्द्रगुप्त मौर्यनि उनावहायनो बिथाङा मौर्य फोलेरखौ दैदेनलांदोंनो। बिनिफ्राय अशकआ मौर्य साम्रायजोआव गासै 43सो बोसोर रायजो खुंलांदोंनो। जों दहाय माइनास खालामनायाव 41 मोनदोंमोन, नाथाय 43सो होनदों बेहाय, 43सो बोसोर रायजो खुंलांदों होनदों। बेहाय एसे गोरोन्थि जादों बिजाबनिया, नैबेयाव माइनास खालामोबा बेसेबां मोनो, बेनिफ्राय बा 42 होदों, एसे गोरोबलायाखै। दानिया जेखि जाया अशकआ खोला भारतनि लैथो रुगुंनिफ्राय सानजा लैथो रुगुंसिम कलिंग रायजोखौ गाग्लोबनानै जै खालामदों होनदों। आरो बेनिफ्राय गुबुन गुबुन रायजोफोरखौ बिथाङा जै खालामनानै मा खालामदों गावनि रायजोखौ फेहेरनानै लादोंमोन होनदों। नाथाय बिनि उनावहाय मा जादों होनदों जेलाना कलिंग रायजोआव गाग्लोबनानै राजाया गाव थांदोंमोन, अशक राजाया कलिंग रायजोखौ गाग्लोबनायाव थांदोंमोन आरो दावहायाव नायदोंमोन। दावहा नांनायाव ओरैबायदि मानसि थैदोंमोन होनदों जायखौ मानसि थैनायनि अनजिमाया सानख'नो हाया। आरो बे मानसि थैनायनि अनजिमाखौ नुनानै दावहायाव गाव देरहायोबाबो बेयाव मानसि थैनायखौ नायनानै थानो हायैनि दुखु मोनदों होनदों। आरो बिथाङा बेबायदि एसेग्राब इनाय मानसिफोरखौ बुथारग्लुंनानैसो रायजोखौ सेनानै लानो हायो। दा बेखौ बिथाङा बुजिनानै लानो हादोंनो बे रायजोखौ दिनैनिफ्राय मालाबाबो मोनसे रायजोखौ आङो दावहाजों गाग्लोबनानै लाला आरो रायजोखौ सेनानै लाला होननानै बिथाङा समाय लादोंनो। माने कलिंग दावहायाव बिथाङा दुखु मोनदों होनदों। जेसेबांबा बुरजा मानसि सान्थ्रिफोर थैनायखौ नुनानै अनखांनाय फैदों होनदों। आरो बेनिफ्रायनो बिथाङा मालाबाबो गुबुन रायजो सेनानै लायाखै होनदों। अब्ला कलिंग रायजोनि दावहाया बिथांनि गोसोखौ सोलायहोदों। आरो बिथाङा गावनि बेबायदि गोबांथार रायजो प्रजाफोर बुथारनाय सान्थ्रिफोर थैनायखौ नुनानै गावहा माने मुक्ति मोननो थाखाय बिथाङा बुद्ध धोरोम आजावनानै लादों। आरो बुद्ध धोरोमखौ आजावनानै बिथाङा सासे बुद्धनि धोरोम गुरु बादि रायजो खुंलांदों होनदों, राजा जालांदों। आरो बेनि थाखायनो बिथांखौ मा होनोनो राजर्षि अशक होननानैबो बुंनाय जायो होनदों। माने मा गोबांथार धोरोमनि गियान लानानै धोरोम गुरु बादि राजायानो धोरोम गुरु बादि रायजो खुंलांनायखाय आरो मानसि महरै थानायखाय धोरोम गुरु बादि आखु लानायखाय बिथांखौ राजर्षि अशक बुंनाय जायो होनदों। दा बे दानिया अशकनि धोरोम दं। अशकनि धोरोमा मा लायामोन जोङो दहाय मोनखाबायमोन, बुद्ध धोरोम लादोंमोन। आरो बिथाङा बुद्ध धोरोमनि अनगायैबो गुबुन गुबुन धोरोमखौबो जेबो होनामोन, बयबो गोसोखौ गोसो बेखौ लानो हायोमोन होनदों। बिनि उनावहाय मा होनदों अशकआ गावनि धोरोमनि बाथ्राफोरखौ अन्थाइनि खाम्फायाव लिरनानै गालांनाय रावा मोननै रावजों लिरलांदों, पालि राव आरो प्राकृत राव। गोदोनि राव भारतनि पालि आरो प्राकृत राव बे मोननैजों लिरनानै गालांदोंनो। सोंनाय दङ अशकनि अन्थाइ खाम्फायाव मा मा रावजों लिरदोंमोन होननाय, बे मोननै रावजों लिरनानै गालांदों होनदों। बिनिफ्राय बिथाङा बे लिरथाइफोराव मोननै हांखो बाहायदोंनो, खरस्ति हांखो आरो मोनसेया जाहैबाय ब्राह्मी हांखो बाहायदोंनो। रावा जाहैबाय पालि आरो प्राकृत राव आरो हांखोआ जाहैबाय मा होनो खरस्ति आरो ब्राह्मी रावनो। सावगारियाव नुदों नैबे गाहायनिया 3.3निया बे जाहैबाय ब्राह्मी हांखोनो आरो नैबे जाहैबाय खरस्ति हांखो होनो गोदोनि हांखोफोर। दा बे मोननैखौ गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय बाहाय खरस्ति आरो ब्राह्मीया बबे बबे ओनसोलाव गोलैयो मा बेखौ मिथिनो गोनां दङ, बेखौ नोंथांमोना फरायनानै नुगोन। दानिया दङ
सम्राट अश'कनि समाव साम्रायजोनि खायसे ओनसोलफोराव मा होनो फोरजाफोरा जुदा जुदा आसार खान्थिजों हम जयग' होयोमोन, धोरोमनि आसार फालियोमोन। बान्दा आरो बैग्राफोरखौ बै समावनो समाजा नेहाथ साननाय जायोमोन। मानसिफ्रा बान्दा एबा बान्दा खान्थि गैयामोननो, मालायनाव ओरैनो बेकार खामानि मावनानै होग्रा गैयामोन। बै समाव अश'कआ बेखौ मावहोआमोनदों। सम्राट अश'कआ बैफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय गोबांथार खामानि मावलांदों होनदों, बान्दा खान्थिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय। दानिया आरोबाव दंबावो सम्राट अश'कआ बिथांनि साम्रायजोनि दरसेनि अनगायैबो खोला सानजा एसियानि गोबां हादरफोराव बौद्ध धोरोमखौ फोसावहैदोंनो दहाय खिन्थाखादोंमोन। बिथाङा सन्यासि एबा धोरोमगुरु जानानै खामानि मावदों राजाबाबो। आरो बेनि थाखाय बिथाङा धम्म महापात्र मुंनि मोनसे मावख'आरि थिसनदोंमोन, मोनसे ग्रुप अफिसियेल गायसनदों होनदों। मा नाम? धम्म महापात्र। बेखौ दानानै बिथाङा धोरोम फोसावदों गुबुन गुबुन रायजोफोराव, गुबुन गुबुन जायगायाव बुद्धनि मुसुखा, बुद्धनि फुजिग्रा थावनि, बुद्ध स्तुप, बुद्ध मठ, खाम्फा बायदिसिनाफोर लुहोदों होनदों। आरो पाटलिपुत्रआव थामथि बुद्ध महामेला, मुलुगनाङैनो मोनसे जानाय बुद्धफोरनि महामेला, बेखौ बिथाङानो खुंदों होनदों। आरो बेबायदि खुंनायनि थाखायनो दहाय खिन्थाखादों बिथांखौ बाहाय दं राजर्षि अश'क मुङै मिथिनाय जायो होनदों, धोरोमगुरु जानायखाय। दानिया बाहाय दंबावो, बाहायनो होनदों सम्राट अश'कआ फोरजा अनसुला हाबा मावोमोन। बिथाङाबो जेरै लामा सामानि जिङाव दंफां गायना होदोंनो, फुख्रि जावना होदों, लामानि थाखाय जिरायग्रा न' लुना होदों होनदों। बेफोरबायदि गुबुन गुबुन गेदेर खामानि बिथाङा मावलांदों होनदों। आरो बेनिफ्राय बाहाय दंबावो गेदेमा अश'कआ सासे मुंदांखा देरहासारग्रा हादर दाग्रा आरो राजखान्थिगिरि हिसाबै जारिमिनाव मख'जाथाव होनदों। बेखायनो बिथांखौ गेदेमा अश'क बुंनाय जायो होनदों। फारफ्रोमबो बिथिङाव बिथाङा आखा फाखाखाय, दावहायावनो होन, धोरोमनि बेलायावनो होन, फोरजा सामलायनायावनो होन, हादर सामलायनायावनो होन, गासैयावबो आखा फाखाखाय बेखौ गेदेमा अश'क बुंनाय जायो होनदों। दानिया बेनिफ्राय दङ मौर्यफोरनि खुंथायारि राहानो। मौर्यफोरा माबायदि खुङोमोन बेखौ बाहाय खिन्थाना होदों। मौर्यफोरा खुंनाय राहाया मा होनो राजायानो गाहायमोन होनदों। मौर्यफोरनि खुंथाय राहायाव राजायानो गासैखौबो सामलायोमोन होनदों। दा बे सान्थ्रि बिफानफोरखौ सामलायोमोन होनदों। आरो सान्थ्रिनि बेलायाव सान्थ्रिफोरखौ दैदेनग्रा गोरायुं थिसनदोंमोन होनदों। आरो बेनि अनगायैबो नोगोरफोरखौबो सामलायनो थाखाय सासे गोरायुं थिसनदोंमोन होनदों। दा बे आरो मन्थ्रि आफाद, रायजोआव सामलायनो थाखाय मन्थ्रि आफादबो दानाय जादोंमोन होनदों। माने मा होननाय जाखो, खुंथायखौ सामलायनो थाखाय राजल आफादाव मन्थ्रि, सान्थ्रिखौ सामलायनो थाखाय गोरायुं, आरो नोगोरखौ सामलायनो थाखाय गोरायुं, बेबायदि बिबान होनानै सामलायहोदों खुंथायारिखौ। बे गोरलैसो। बेनिफ्राय दङ समाजखान्थियारि राहा। समाजखान्थियारि राहायाव मा दं होनदों? समाजखान्थियारि राहायाव गोदोनि समाव सम्राट अश'कनि समावहाय आरो गासैबो मौर्य राजाफोरनि समावहाय मा होनो समाजारि राहाफोरा मोनब्रै बोरोनखान्थिया सोलिना दंमोन होनदों। मोनब्रै बोरोनखान्थिया मामोन? ब्राह्मण, क्षत्रिय, बैश्य आरो शूद्र। जाय मोनब्रै बाहागोनि ब्राह्मण, क्षत्रिय, बैश्य आरो शूद्रआ गावजों गाव मिलायलाया, सैलायलाया। ब्राह्मणा गोजौसिन, क्षत्रियआ बिनि गाहायाव, बैश्यआ बिनि गाहायाव, शूद्रआ गाहायसिनथाराव, बेबायदि मुगैलायनाय दंमोन। दा बे मोनब्रै बोरोनखान्थिनि सोमोन्दै गुबुन गुबुन फरायाव खिन्थाखांखाबाय। आरो बेखौ दा फोरमायोबा जोबोद गोलाव जागोन। बे हारि राननाय खान्थि, बे हारि राननाय खान्थिया बै समाव सोलियोमोन होनदों। आरो बेनिफ्राय क्षत्रिय आरो बैश्यनि गोहोमा बांसिनमोननो। क्षत्रिय आरो बैश्यफोरा बेयाव बांसिन गोहोम खोलैयोमोन होनदों। फालांगिरि मानसिफोरखौ बिथांमोनहा मान होयोमोन होनदों। आरो बेनिफ्राय गुबुन गुबुन मा होनो सासनि स्तुप बायदिसिनाफोराव लिरनानै गालांनाय बादिब्ला फालांगिरिफोरा, दोहोनि थाखोनि मानसिफ्रा धोन सम्पति दान खालामोमोन होनदों। आरो बै समाव मा होनदों? बान्दा खान्थिया अश'कनि अन्थाइ खाम्फायाव लिरनानै दोननाय दङ होनदों। माने मा? अन्थाइयाव लिरनाय बादिब्ला बै समाव समाज राहाया बान्दा खान्थिया सोलिनानै दंमोन होनदों। दहाय एसे सिगाङाव गैया होनदोंमोन, नाथाय नैबे मोनसेयाव दङ होनफिनबाय। मा मोनखो अब्ला जोङो समाजखान्थियाव मोनब्रै बोरोना सोलिना दंमोन। बेनिफ्राय ब्राह्मण आरो क्षत्रिय आरो बैश्यनिया बांसिन गोहोम खोलैयोमोन। फालांगिरिफोरा गोजौ थाखोनिमोन। आरो अन्थाइ खाम्फायाव लिरनाय बादिब्ला बान्दा खान्थि सोलियोमोन। नाथाय हिनजावनि गोहोआ गोजौ नङामोननो। हिनजावफोरा माना गोजौ नङामोन। हिनजावफोरखौ गाहाय साननाय जायोमोननो। हिनजावफ्रा होमब्ला हौवाफोरनिफ्राय गाहाय मान मोनोमोन। शिल्प आरिमुनि बेलायाव दङ बौद्ध स्तुप दानख'नानै दोननाय, बौद्ध बिहार दानख'नानै दोननाय, अश'कनि खाम्फा दाननानै दोननाय। दा बेफोर गासैबो बेयाव दङ। बे एखेयानो, बे गोरलैसो। अन्थाइ खाम्फा दाननाय, माने सोरनि? बुद्ध धोरोमनि, बुद्धनि मुसुखा, बुद्धनि स्तुप, बुद्धनि बिहार, अश'कनि खाम्फा, बेफोरखौ दाननानै दोननाय नेरसोन दङ होनदों। जेराव जोंनो सासिनि स्तुप, बेखौबो दानख'नानै दोननाया बिथांमोन मौर्यफोरानो दानख'नानै दोनदों होनदों। सासिनि स्तुप, जाय जोबोद मुंदांखा, जोंनि फैसायाव जायखौ सावगारि दङ 10 थाखायाव, बेखौ नुनाय जादों।
बेनिफ्राय दङ लास्टआव कौटिल्यनि अर्थशास्त्र माने कौटिल्य लिरनाय अर्थशास्त्र बिजाबनि सोमोन्दै बाहाय सुंथाबै बेखेवना होदों। कौटिल्य एबा सानायक्य एबा मा होनो विष्णुगुप्त बिथाङा लिरनाय बे बिजाबनि बागै बाहाय खिन्थानाय दङ। बे बिजाबाव लिरनाय बादिब्ला बै समनि गासैबो भारतनि मौर्यफोरनि रायजो खुंनाय समनि राङारि समाजारि रैखाथि बायदिसिनानि खोथाखौ बाहाय मिथिजोबनो मोननाय जायो होनदों। आरो मौर्य सम्राट चन्द्रगुप्त मौर्यनि दिननिफ्राय मौर्य साम्रायजोनि नैथि सम्राट बिन्दुसारनि दिनसिम कौटिल्य राजउलाफादनि सासे सुबुरुन्थायगिरि महरै खामानि मावबोदों होनदों। अब्ला मा होनदों कौटिल्यआ जोङो चन्द्रगुप्तनि समाव मोनदोंमोन। चन्द्रगुप्तनि उननि राजाया सोर होनदों बिन्दुसार। बे बिन्दुसार राजानि समावबो कौटिल्यआ गोबां गोहोम खोलैदों होनदों। कौटिल्यनि रायजो खुंनाय समाव कौटिल्यआ रायजो खुंनाय हाबानि गुबुन गुबुन बिथिङाव माखासे खान्थिफोर माखासे आदबफोरखौ राजानो होबोदों होनदों। राजानि हादर खुंनाय रायजो खुंनाय राजानि हादर सामलायनाय बेफोराव सुबुरुन होबोदों बोसोन होबोदों होनदों। दा बेफोर बाथ्राफोरा कौटिल्यनि बिजाबफोराव लिरनाय दंजोबो होनदों। आरो बेफार फालांगि खालामनाय जुनाद फिसिनाय ना फिसिनाय खाजोना खांनायनि राहा बेफोरखौ अर्थशास्त्र बिजाबाव गासैखौबो रग' रग' लिरनानै दोनदों होनदों। आरो बे लिरनायनि थाखायनो जोंनो नैबे फराखौ फरायनो मोनफैफिननाय जादों होनदों गोदोनि जारिमिननि बे खोथाखौ। दा बेखिनिल' बे अर्थशास्त्रआव इसिग्राब गोनां नङा। आरो मा खोन्था दङ बेखौ जोङो फरायबाबो बुजिगोन। गोनाङा जाहैबाय बे अर्थशास्त्रखौ सोलिरा बेखौ जों गोसोआव लाथारनांगोन सोंनायाव दङ। दानिया दङ बिनि सोंनायफोरनि फिननायखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों हाबनानै नाय। आरो बेयाव गुबुन गुबुन चेप्टारफोरनिबो दं गुबुन गुबुन क्लासनिबो दङ। बेखौबो शेयार खालामनानै हो साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै ला। गुबुन नुवानो भिडिअफोरखौ आपल'ड खालामबा मोनबाय थानो थाखाय नटिफिकेसन बेलखौ अन खालाम। एसेनोसै गोजोन्थों।